ITC ओनसोलाव माने इउपिपिएल सरखार सालायनो रोङाखै बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मि लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं बे दिनैनि खोथा नङा आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नङा गथ'थे जेबो बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5,000+ इउपिपिएलनि कर्मि आरो बिजेपिनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों आरो गाव दिनै सेरेमनिलि दिनै जयनिं लाग्रोबाय आरो बेबायदिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि बेहाबो गोबां मावथिफोर दङ बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मिफोर हाबदों बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयन जादों आरो माखासे कंग्रेसनि दं कृष्ण मुक्ति संग्रामनि दं आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ गथ'थे बियो जाहैबाय इउपिपिएलआ सरखार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै बेनो प्रमान नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरखार सोलिगासिनो दं दिनै बिजेपिफ्राबो सैथ' खालामनो हायाखै जायनि थाखाय बे बिटिसिआव इउपिपिएल बा बिजेपि खालामनानै जेबो लाब गैया सरखार सालायनो हाया इउपिपिएलआ बेनि थाखायनो बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों बेखौ जों नुनो मोनबाय दिनै आरो हाबबावगोन गोबां प्रग्राम दंबावो फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन बेहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन बेवहाय बेखिनि खोथा इउपिपिएल खालामोमोन बिथांमोना इउपिपिएल खालामोमोन एक्स एनडेफनि मानसि बेखौ मा सुक्ति खालामखांबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरखार बिथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन निजा सरखार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां देनां सरखार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ बेफोरबायदि माखासे बिथांमोना बुंदों जों सरखार फैयोब्ला आं नाजागोन आरो जोंहा साहस दं जेलावनो था बा केसआनो जा बेखौ उइद्र खालामगोन बिआर मेरेंग्राया नोंथांमोनखौ खर'बे खांख्राइजों रुजुगासिनो दं मा बुङो सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा सार नुनो मोनदों बिजेपिआ मोनसे सक्तिशालि दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो नाथाय बिथांमोननि खुनुआ दिनै मोना नङा आं बुंदों बिजेपिआ मानो बिपिएफआव हाबखो बेखौ आं बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरखार सालायनो रोङाखै इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिटिसिआव थानाय माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों जेबो सुबिदा मोनाखै गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो जेबो सुबिदा होनो हायाखै बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों लकसभा निर्बाचननि थाखाय माबोरै साखाफारा जागोन लकसभाया मे मासाव जागोन बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै बेनो दाबो दं एखे आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां जों देरहागोन थेंक इउ सार ভাল থাকলে আমার দলের হয়ে কাম করব পিডব্লিউডি ইঞ্জিনিয়ার আছে रोहिणी कुमार बसुमतारी हेडमास्टार रोहिणी कुमार बसुमतारी हेडमास्टार दङ बेखौबो खालामखानि ओइफाले नुहुरा रिटायार जाबाय गसाइगावनि ओमफ्राय दुर्गेश्वर दिलिदार रिटायार डिएसपि पुलिस अफिसार ओरैबाय पुलिस ओके आरनाइ आमानि सेनियर तो इहतो आमी याते आदरि लैसो प्रथमते सेनियर माने